जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय सानै जोङो बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि डक्टर सिद्धार्थ सिंह आरो बिटिसिनि जि एडमिनिस्ट्रेटर बिथांनो जोङो मोनसे मेम'रेन्डाम होदों आरो बिथांखौ जोङो अफिसियेलि लोगो हमनानै जोङो मेम'रेन्डाम होदों। जिहेतु थांनाय 27 एप्रिलनिफ्राय बेयाव आसामनि रायजो बेंगिरि राज्यपालनि खुंथाय बेयाव सोलिबाय आरो बे खुंथायनि समाव जाहाथे गोजौनिफ्राय आरो जोबथासिम जि गाहाय लेभेलसिम गासैबो लेभेलाव जिखिनि खुंथायनि बेबस्था जिखिनि एडमिनिस्ट्रेटिभ जि सिस्टेम बे बेटार एडमिनिस्ट्रेशन स्पिडि डेभेलपमेन्ट आरो ग्रासरुट लेभेलनि जि एडमिनिस्ट्रेशनखौ जाहाथे रायजो राजाया मोननो हायो बे रायजो बेंगिरिनि खुंथायनि गेजेरजों जाहाथे बिटिसिआव थानाय 32 लाख जनसाधारणा कुनु बेला जाहाथे बिथांमोना जेंनायाव गोलैया। आथिखालाव जायफोर स्किम बा प्रग्राम्सफोरा सरकारनि गेजेरजों सोलिनानै दङ जायफोर डेभेलपमेन्ट एक्टिभिटिसफ्रा सोलिनानै दङ गासैबो डेभेलपमेन्टनि खामानिफोरा जाहाथे मोजाङै सम मथे जाफुंसारो आरो सम मथे फोजोबनो हायो। बे जौगानायनि बिथिङाव जाहाथे कुनु कारनाव जाहाथे बेयो खम जाया आरो एडमिनिस्ट्रेशननि बेलायाव रायजोनि जायफोर जेंना जेंसि रायजोनि जायफोर कमप्लेन रायजोनि जिखिनि माने बिथांमोननि अभाब अभियोग बे गासैबो जेंना जेंसिखौ जाहाथे एड्रेस खालामनो हायो बा सुफुंनो हायो बिनि थाखाय जोङो बिटिसिनि मोनब्रै जिल्ला वार्ड हेडक्वार्टाराव आरो साब डिभिजन मोनजि साब डिभिजनाव फिजिकेलि एडमिनिस्ट्रेटर आरो प्रिन्सिपाल सेक्रेटारिया गावनो थांनानै भिजिट खालामनानै बेयाव पर्यालोचना खालामनांगौ मनिटरिं खालामनांगौ अबजार्भ खालामनांगौ डेभेलपमेन्ट एक्टिभिटिस खामानिफोरखौ नायनानै जाहाथे जौगानायनि थाखाय मा राहाफारि लानो हायो बा अनगयिं जायफोर स्किम्स प्रग्राम्सफोर सोलिनानै दङ बे प्रग्राम्स आरो स्किम्सफोरा जाहाथे टाइम बाउन्ड बे माने कमप्लिसन जायो बेखौ जोङो नायनो थाखाय बिथांमोनखौ जों खावलायदों आरो बेजों लोगोसे फैबाय थानाय समाव मोनसे एक्सन प्लान तयार खालामनानै जाहाथे जौगानायनि आरो एडमिनिस्ट्रेशननि गासैबो खामानिफोरखौ टाइम बाउन्ड मावफुंनो हायो आरो रायजो राजाफोरा जेलानो गोसो बिथांमोनखौ जाहाथे लोगो हमनो हायो बिथांमोननो बाथ्रा बुंनो हायो आरो डेभेलपमेन्टनि जिफोर सिस्टेम दङ बे सिस्टेमफोरा जाहाथे सिस्टेमेटिक जायो बेयाव जाहाथे कुनु बेबायदि खेलिमेलि जाया बेखौ जोङो बिथांमोनखौ खावलायदों। आरो जिहेतु रायजो बेंगिरिनि जि सासन बेयाव लागु जाबाय बेयो मोनसे मेटार अफ कर'ना भाइरास बा कभिड-19 गासैबो बेबस्थाखौ नायनानै कभिड-19जों जुजिनो थाखाय जाहाथे बेयाव मोनसे मोजां एडमिनिस्ट्रेशन जाहाथे माने नांगौनि जि प्रयजन दंमोन बे गासैखौबो नोजोराव लाखिनानै बिथाङा संबिधानाव जिखिनि माने सिस्टेम दङ बा संबिधाननि जिखिनि क्लज दङ बे क्लजनि आधाराव बिथाङा गावनि अधीनाव बिनि खुंथायनि बेबस्थाखौ लानानै थांदों। दा बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बुंदों जिहेतु बे मोनसे एबनर्मेल मोनसे सिटुएशन आरो बे सिटुएशनाव जिहेतु जोंनो मोनसे मोजां एडमिनिस्ट्रेशन नांगौ आरो निउट्रेल एडमिनिस्ट्रेशन नांगौ आरो बिनि गेजेरजों जाहाथे जौगानाया कुनु माने थाबथाया रायजो राजानि जेंना जेंसिया जाहाथे माने सुस्रांजायो बे गासैबो बिथिंखौ नोजोर होनानैसो दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे समाव रायजो बेंगिरिनि जानानै जाय एडमिनिस्ट्रेटर आरो प्रिन्सिपाल सेक्रेटारिया सामलायदों बिथांमोनखौ लोगो हमनानै जों बाथ्रा बुंदों आरो रायजोनि फेभारावनो बिटिसि बा बिटिआर बासि रायजोनि इन्ट्रेस्टआवनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा माखासे बाथ्राफोरखौ जों नटिसाव लाबोनानै मोजां एडमिनिस्ट्रेशन खुंथाय होनांगौ होननानै जोङो दाबि दैखांदों। दा बेयाव गोबाङानो गोबां कुइसन खालामदों गोबाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव माखासे सोंलु माने होदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा माने जोङो बायदिसिना बेयाव राज्यपालनि सासन नागिरनानै राज्यपालनि सासनखौ वेलकाम खालामनानै बर' हारिनि बा बर'नि अस्तित्वखौ माने गैया खालामदों बायदिसिना बाथ्रा जोङो बुंनाय खोनादों। दा दुलाराय बर' फरायसा आफादा स्पस्ट जोंनि इन्टारेस्टआ जाबाय बर' जातिनि इन्टारेस्ट जोंनि इन्टारेस्टआ जाबाय बर'नि अधिकार बर'नि राइट्स आरो जास्टिसनि इन्टारेस्टआव आरो जिहेतु बर'आ बिएसि बिटिसि जोङो सुक्ति मोनबाय बिनि उनाव रिसेन्टलि 27 जानुवारियाव जोङो बिटिआर सुक्ति मोनबाय आरो बे बिटिआर सुक्तियाव जथेस्थ' जिखिनि बर'आ थांना थानो हानाय बर'आ उदाङै आबुङै जिखिनि संबिधानिक जोंहा अधिकार मोननांगौ
जोंनि गासैबो रोखोमनि जिखिनि इनस्टिटिउसन मोननांगौ जोङो बेयाव बिख'नानै लाबोनो हादों बा बे सुक्तियाव जोङो MOSआव मोननो हादों। दा जोंनि बेखौ आबुङै रोखायै उननि टाइमाव इमप्लिमेन्ट खालामनांगौ आरो बर' हारि थांना थानायखौ रोखा खालामनांगौ, हारिखौ गेरेमसा हारि हिसाबै दानांगौ। दा बिनि गेजेराव जोङो मोनसे निउट्रेल जिहेतु अर्गेनाइजेसन हिसाबै स्टुडेन्ट बा ससियेल अर्गेनाइजेसन हिसाबै जोङो कमन इन्ट्रेस्टआव बाथ्रा बुंबोदों, कमन पिपोलनि बाथ्रा बुंबोदों आरो रायजो राजानि बाथ्राखौनो लानानै दिनै जों खामानि मावगासिनो दङ। दा 32 लाख जनसाधारना जायखौ लुबैदों, 32 लाख जनसाधारना जेखौ आपिल खालामदों, बिथांमोननि गोसोनि बाथ्राखौसो जोङो दिनै जोङो बुंदों आरो बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादा जि जोंनि जातीयताबाद, माहारिबाद, माहारि अननाय, माहारिनि खामानि मावनाय, बर' हारिखौ गेरेमसा हारि दानाय, बयबो हारिखौ इकुवेलि जोङो हारिनि सुबुंखौ इकुवेल जोङो ट्रिटमेन्ट खालामनाय, इकुवेल नोजोरजों जोङो जोथोन लानाय, बे जोंनि रेसपन्सिबिलिटिया जेब्लाबो दङ आरो जोङो जातीयताबादखौनो आधार हिसाबै लानानै फैबाय थानाय समाव बर' हारिनि थाखाय खामानि मावगोन। बेयाव जोङो जोंनि जि BACनि जि सुक्ति, BTCनि सुक्ति, दुलाराय बर' फरायसा आफादा बा गोदोनि बारग'लांनाय दैदेनगिरिफ्रा बा आफाद हिसाबै बेयाव जोङो जोंहा जि कमिटमेन्ट दङमोन जों बेखौ मावफुंबोदों आरो जोङो बेखौ जोथोन लाबोदों, अनसायबोदों आरो बे हिसाबैनो जोङो बे गासैबो सुक्तिनि लिगेसिखौ जोङो दिनैबो अनार होयो आरो BTR जे सुक्ति जाबाय बिनि लिगेसिखौबो जोङो उननि समाव इमप्लिमेन्ट खालामनानै फुल फ्लेजेड बर'नि जे आबुं थांना थानाय, उदाङै जोङो थांना थानायनि थाखाय जोङो हाबा मावलांनांगोन। दा बेनिखायनो सोरबाया राजनितिक उद्देश्य लानानै राजनितिक बाथ्राखौ साननानै दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव जुदि आसि दिन्थिदोंब्ला, जुदि बिथांमोना नोजोर होदोंब्ला बे जोंनि थाखाय लुकआउट नङा। जोङो जोंनि ट्रेकआवनो दङ आरो जोङो पियरलि जोंनि जि केरेक्टारिस्टिक्स, जोंनि हाबा मावनांगौखौ बर' हारिनि थाखाय जोङो डेडिकेटेडलि, कमिटेडलि जों मावलांगासिनो दङ आरो बिनि थाखाय जायखि पलिटिसियाना जि बुङा मानो जोंहा बेजों जेबो बुंनो गोनां बाथ्रा गैया आरो टाइम एन्ड सिटुएसनखौ नायनानै जों मोनफ्रोमबो बाथ्राफोरखौ रायजो राजानो बुंगोन, रिप्लाइ होगोन आरो बेनिखायनो दिनैनि समाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जिखिनि जोंनि खोथा बुंनांगौ जों रायजो राजानो नैबे महामारिनि समावबो जोङो आपिल खालामबोदों आरो रायजो राजाखौ जों सांग्रां खालामदों आरो बेखायनो रायजो राजाया जेब्लाबो जोंखौ भुल बुजिबोआखै, इयुनावबो बुजिनाय नङा आरो दुलाराय बर' फरायसा आफादा खुनु हिडेन एजेन्डा गैया। जि एजेन्डा दङ बे जातिनि एजेन्डा आरो जातिनि एजेन्डाखौ लानानैसो रायजो राजाजों थाफानानै जों खामानि मावबोदों।